खेला दंबावो टाइमा 감추려 애썼던 마음 다 들킬까봐 도망가 버렸지 깊은 밤 बेरायनो फैबाय दाना हनै शुटिं खालामनायखौसो नायगासिनो दङ जोंना एक्टरा नैबे एक्ट्रिसफ्रा साथामखा 와자면 더 쓱가 탄다. 예, 세르바 가플라스 돼 사실 열심히 계지러와이. 슈팅 소리가 신동. 습가라고 신동 하려나. 강포는 문화자 이거야. नै खेला दङ नोंसो केमेरा बेना जाबायना गाखोनो लुबैदों हाला उन्दैफ्रा दिनै सेमि फाइनाल आरोना आगोरा लांगाबनि मेसि प्लास उन्दैफोर दसे बेरायबाय गथ'फ्रा फैनो लुबैनो हामलामोन जाहैबाय फैनो मोनबाय औ फैदो आमाय नोंहा मा होनबाय थाखो हा फै थाथ'नोसै दसे बेरायबाय मोजां जोंना एक्ट्रिसआ नै जोंना गथ'फोरा खेलाया जाथ'वाखै नालाय बेनिखायनो दसे पार्कआव बेरायफैबाय दतमा इउएननि पार्कआवहाय मेरला टाइमा जानोसै माने फुटबल दङ उन्दैफोरनि फुटबलावहाय थाब थाङाब्ला बाइचान्सआवहाय एसे लेट जायोब्ला दा माबाफ्रा जाहैगोन दैदेनगिरिफ्रा ओंखायनो थाब थांसै आरो लाइभआव खोन्थागोन आं नोंथांमोननोबो नायलांबाय दसे थांनायसै समाव दसे ग्रुप फट' लाबाय बेहायनो ससे शुट खालामबाय आं ग्रुप फट' लाखांनानै थेंक इउ गाइस भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय